गिबियावनो गासै बर' खौरां नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो आङो बरायग्रोनाय जाबाय बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुय गेलेग्रा फोथाराव बे समाव दं सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा 14थि बोसोरसालिया बे जथुम्मा खुंफुंनो थाखाय मोनसे हाबाफारि खालामबाय दङ बे समाव दिनै फुंबिलि समावनो बिथांमोना गेट बेखेवदों बे समाव आङो बे हाबाफारिनि सोमोन्दै आङो बिथां सत्र सिं बसुमतारी बिथांनाव आङो बे हाबाफारिनि सोमोन्दै आङो फंनैसो जोङो मिथिनानै लानि आदसा गिबियावनो आङो जा बर' खौरां बड'लेण्ड खौरां आरो इंखं जि प्रेस इलेक्ट्रनिक प्रेस बिथांमोननिसिम खुंफुं आफादनि जानानै आङो रोजा साबायखर बावहरग्रोबाय आरो जा जे दिनैनि हाबाफारि बे हाबाफारिया जोबोर समायना जादों दा जोंहा हाबाफारि बायदियाव दंमोन गिबियावनो जि गाहाय लांगोना बेखेवनाय गेट बेखेवनाय बे गेटखौ बेखेवदोंमोन जोंहा सालबारि साब डिभिजननि एसडिअ सार बिथां नित्य बिन'द वारि सारा आरो लोगोसे आलासि जिरायसालि बेखेवनाय बेखौ बेखेवदोंमोन चिरांनि जा डिअ एग्रिकालसार अफिसार बिथां सदानन्द मोसाहारि सारा आरो लोगोसे हाथाइसालि बेखेवनाय बे हाथाइसालिखौ बेखेवदोंमोन जोंहा आरसिनि मानगोनां चेयारमेन सर' सरगिरि बिथाङा आरो लोगोसे जामुसालि बेखेवनाय बे जामुसालिखौ बेखेवदोंमोन जोंनि जे आरसिनि फाइनान्स चेयारमेन एबा टिएलसिसि चेयारमेन सालबारि समस्तिनि बिथां भुबनेश्वर गयारि बिथाङा बेखेवदोंमोन बेवहाय गाहाय आलासि हिसाबै फैनानै खामानिया मोजां जाफुंलांबाय होननानै फोरमायो आरोना जा दिनैनि बे गोथार हाबाफारि बे हाबाफारिया जोंहा जोबोर मोजां जाफुंदों मानो होनबा जोंहा जे ओनसोलनि गासै मानगोनां रायजो राजा बिथांमोना आरो लोगोसे ओनसोलनिनो जा बेलेग दस्रायाव थाहैनाय आलासि बिथांमोना जेरैहाय जोंहा कमल ब्रह्म बिथां इन्जिनियार बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजनि बिथाङाबो नुजाथिफैदों जोबोर गोसो गुदुङै आरो लोगोसे ओनसोलनि जा मानगोनां फोरोंगिरि लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलिफोर आरो लोगोसे जोंनि मानगोनां बिथां मेलेमजि बिथांमोना आरो लोगोसे जोंहा हालामनि जेरैहाय आरएसि एबसु रुपुय दखरा एबसुनि मानगोनां मावथि बिथांमोना नुजाथिफैदों आरो लोगोसे जायखिजाया दोलोनि हानजानि राव धोरोम जेबो सायख'आलासिनो बिथांमोना जोंनि बे दिनैनि बे हाबाफारियाव जोबोर मोजाङै नुजाथिफैदों आरो आं सानो बे सानथानि हाबाफारिखौ गासैबो रायजो राजानि मददजों आरो लोगोसे प्रेस मिडियानि जि हेफाजाबजों जोंनि बे हाबाफारिया मोजाङै जाफुंगोन होननानै आङो मिजिंथियो दिनै मा हाबाफारि दङ दा जोंहा 2 बाजियाव जा रुपुय गुदि बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जथुम बे जथुमा जागायसिगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दा बेलासियावहाय जोंहा हारिमु मोनाबिलि दङ बेवहाय जोंहा ओनसोलनि गोबां मेथाइ खनगिरि लोगोसे जोंहा जि जोंनि साखाथियाव थानाय मानास भुयापारा रेन्जनि बिथां रेन्जार कामेश्वर बिथाङा गावनि गोदै देंखोजों बिथांमोना दायो रोजाबगोन दा मोनाबिलियाव दिनैनि हाबाफारिया बेखिनियानो गेवलां मेल खालि गाहाय आलासि हिसाबै सोर फैगोन जोंहा फैगौ 29 डिसेम्बर खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि दीपक कुमार बसुमतारी सार आरो लोगोसे बेखेवगिरि आलासि महरै जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो नुजाथिफैगोन गोजोननाय थाबाय Siapa?